भारतारि आर्मिनि थाखाय गोदानै कल्याणी M4 मुंनि गोहोग्रा ट्राक बेखेवदों। भारताव बानायजानाय भारतारि आर्मिफोरनि थाखाय मोनसे रोखोमनि गोदान गोहोग्रा ट्राक जोनोम मोनदों, जाय ट्राकआ बुलेट प्रुफजों लोगोसे बम प्रुफबो। बे ट्राकआ गुलि गावजायोब्लाबो आरो बम बेरहोजायोब्लाबो जेबो जानाय नङा। बे गोहोग्रा ट्राकखौ आर्मिफोर एबा सान्थ्रिफोरखौ हरखाब गिख्रंथाव जाथाय जानायफोराव आरो गिख्रंथाव अपारेशन खालामनायफोराव लांनो थाखाय बानायनाय जादों। बे ट्राकखौ गोबां गिख्रंथाव जायगायाव लांनानै आनजादबो नायनाय जादों, जाय आनजादाव जाफुंसार जानो हायैनि जेबो खोथा फैयाखै। भारत फर्स लिमिटेडनिफ्राय बे गोहोग्रा ट्राकखौ दिहुननाय जादों। मिथिहोबावनाय बायदिब्ला बे गोहोग्रा गारिजों लोगोसे गारिनि साखायाबो गोबां लिरथायनि गोहोग्रा गिख्रंथाव बमफोरखौ दमायनानै लाखिनो हायो। एमारजेन्सिनि थाखाय बे गारियाव गोबां अपसनफोरबो दं। मख'जाथावदि बे गारिया गासै 2300 किल'ग्रामनि पेलट केपासिटी दं आरो बे गारिया गासै 140 km/ph सिम खारनो हानायनि केपासिटी दं। भारताव बानायजानाय भारतारि आर्मिफोरनि थाखाय मोनसे रोखोमनि गोदान गोहोग्रा ट्राक जोनोम मोनदों, जाय ट्राकआ बुलेट प्रुफजों लोगोसे बम प्रुफबो। बे ट्राकआ गुलि गावजायोब्लाबो आरो बम बेरहोजायोब्लाबो जेबो जानाय नङा। बे गोहोग्रा ट्राकखौ आर्मिफोर एबा सान्थ्रिफोरखौ हरखाब गिख्रंथाव जाथाय जानायफोराव आरो गिख्रंथाव अपारेशन खालामनायफोराव लांनो थाखाय बानायनाय जादों। बे ट्राकखौ गोबां गिख्रंथाव जायगायाव लांनानै आनजादबो नायनाय जादों, जाय आनजादाव जाफुंसार जानो हायैनि जेबो खोथा फैयाखै। भारत फर्स लिमिटेडनिफ्राय बे गोहोग्रा ट्राकखौ दिहुननाय जादों। मिथिहोबावनाय बायदिब्ला बे गोहोग्रा गारिजों लोगोसे गारिनि साखायाबो गोबां लिरथायनि गोहोग्रा गिख्रंथाव बमफोरखौ दमायनानै लाखिनो हायो। एमारजेन्सिनि थाखाय बे गारियाव गोबां अपसनफोरबो दं। मख'जाथावदि बे गारिया गासै 2300 किल'ग्रामनि पेलट केपासिटी दं आरो बे गारिया गासै 140 km/ph सिम खारनो हानायनि केपासिटी दं। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव 7थि खेब ISPLआ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा-सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, लाई अट'नमास काउन्सिल, मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमासा हासाव अट'नमास काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा-सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन।